थांफ्राम फैदो लोगोफोर। नै बाल्थिं गेजेरसिम मोनबाय आरो दंबोयो। सोरनोबा नांगौबा कमेन्टआव खिन्थाहर। खांख्राइ हमग्रा सिख्लाफोरा। लोगोफोर, नै खांख्राइ खन'नो फैदों जों। नै बिथिं नायजोब्बाय आरोना, दै बुरजाखायनो मोनबाङाखै जोङो। नै गासैयावबो नायजोब्बाय। दा बिसोरो नै बेयाव नागिरबाय दं। बै नुहुरनायजोंबो नायगिरजोब्बाय आरोना, मोनासै, दैया बुरजा नालाय। नै बेखिनियाल'। मालायफोरा गिदिर गिदिरखौ लांजोब्बाय, जोंहा नै फिसा फिसाखौसो मोनबाय आरोना। ओमफ्राय बेलेगा गिदिर गिदिरखौ लांबाय आरोना, बेयाव माने हाबना थानाय फिसा फिसाखौसो मोनबाय जोङो। गासैबो माने फिसा फिसासो आरोना, बांद्राय गिदिरखौ मोनाखै। नै नायनो हागोन। बिमाफ्रा एथ' खस्थ' खालामना लाबोनायखौ मोनथियामोन ना लोगोफोर। नै दिनैसो बुजिबाय आरो बेसे खस्थ', माने आखाइफोरा साजोबो। ओरैबायदि गोथौ हाबदोंना नै आखाइया, बेसे गोथौआव खुरनानै माने थादों बे खांख्राइनि। हाग्रा गोजा मायाबो। नै मोनदों एसे फिसासो। फिसाखाय। ओमफ्राय लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर। गोलोमबायनि खालमायबो ओंखारदों। जानजाय सानजाय खास्रावलायना लादों। नै खांख्राइखौ दिखांग' हालायाखै आरोना सासे। नै हानहरनो हायाखै, एकदमबारे जा गोथौआव हाबखादों। माने मोनगोन ना मोना, मोनगोन ना मोना। गैया, मोनदो मोनदो फिसा एसे। नै जिजोंसो हमनो गोनां जायो आरोना, नङाबा अरखायो एकदम, माने अरथाबना फैयो, माने आखाइखौनो अरस'गोन बायदि। माबायदि जाखादों। मेस्टार जागोन आं बेखौ। खांख्राइ हमग्रा मानसिया। लोगोफोर, नांगौबा फाय, खांख्राइ खनगासिनो, फैदो फैदो। लोगोफोर, भिडिअ लाना जा मिनिबाय आरोना। ओमफ्राय आंबो सुरु खालामसै आरोना, मबाइलखौ दोनथ'नोसै। भिडिअनि चक्कराव दैयाव मबाइला गोलैफ्लांबा सेस जाखागोन। लोगोफोर, बाय बाय।